दा बिथांमोनखौ रायजो राजाया जुवा खेला फाथिनो थाखाय सरकाराव लाबोआखै। गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। आरो जुदि बेबायदि जायाबा जोङो इन्टायार बिटिआरआव लाइमोनफोरनि भबिष्यतखौ नायनानै बिटिआरनि भबिष्यतखौ नायनानै जंगि आन्दलन जोङो गणतान्त्रिक भाबै आरम्भ खालामो। लाइमोन सिख्लाफोरा दिनै जुवा खेलायाव डाइरेक्ट इनभल्भ जादों। मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि समावथ' बियो गैयामोन, टटेलि बन्द खालामदोंमोन। नाथाय जै हाग्रामा महिला बिथाङा सरकार दाबाय, बेनिफ्रायनो देरगाव साब डिभिजनाव जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय मेम'रेन्डाम साबमिसन खालामनो फैदों। जाहोना जाबाय बिपिएफ राजखान्थि दोलोखौ रायजो राजाफ्रा मेन्डेट होदोंमोन आरो बिथांमोननो सरकार सालायनो सुबिदा होदों। 28टा सिट मोननानै बिथांमोना देरहादों बिपिएफ राजखान्थि हान्जाया। दा बिथांमोनखौ रायजो राजाया जुवा खेला फाथिनो थाखाय सरकाराव लाबोआखैमोन। दिनै माखासे एन्टि ससियेल खामानिफोरा खर' दैखांफिनथों होननानै दिनै हाग्रामा महिलारिखौ बिटिआरनि रायजो राजा बिथांमोना भट होआखैमोन। दिनै ड्राग्सनि जा बेहा, ड्राग्सनि जि धान्दा, बेफोरो लोब लोब बारायथों होननानै हाग्रामा महिलारि बिथांखौ सरकाराव लाबोआखैमोन। दा दिनै रायजो राजाफ्रा उपलब्धि खालामदों, बुजिदों। हाग्रामा महिलारि बिथां सरकार फैनाय लोगो लोगोनो जेरैबायदि आसरित धरननि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा दिनै गोजावजोब्बाय। बिथांमोना दिनै गोथौ हाखराव दिनै गाब्र'नो थांगासिनो दङ। दिनै जोङो ससियेल साइडआव, ससियेल मिडियायाव माखासे भिडिअसफोराव नुदों, लाइमोन सिख्लाफोरा दिनै जुवा खेलायाव डाइरेक्ट इनभल्भ जादों। मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि समावथ' बियो गैयामोन, टटेलि बन्द खालामदोंमोन। नाथाय जै हाग्रामा महिला बिथाङा सरकार दाबाय, बेनिफ्रायनो दिनै दाउनि खेला, जुवानि खेला आरो बिनि दहाय लानानै गोबां एन्टि ससियेल खामानिफोरा, जायखौ दिनै जों मिडियानि सिगाङाव बुंथावा, बेफोरबायदि खामानिखौ हाग्रामा महिलारि बिथांनि समाव दिनै मानसिफोरा खुला गोसोजों मावदों। माने दिनै बर' समाजा टटेलि धंस जानो थांगासिनो दङ। दिनै बिटिआरनि लाख लाख लाइमोनफोरा दिनै बिथांमोननि केरियारा टटेलि मोनसे डार्कनेसजों थांगासिनो दङ। दा बेखायनो जोङो एसडिअ सिभिल बिथांखौ लोगो हमनो फैदोंमोन। दा बिथांनि जानानै सासे मेजिस्ट्रेटआ जोंनि जा मेम'रेन्डाम बेखौ एक्सेप्ट खालामदों आरो बिथांमोना खोथा होदों रिसेन्टलि बिथांमोना एक्सन लागोन आरो जोंबो लुबैदों। दिनै बिटिआरनि 35 लाख मानसिनि जानानै जोङो बिथांमोननो जोङो स्ट्रंलि जों डिमान्ड खालामदों जे थाबैनो जायफोरा इलिगेल एक्टिभिटिसाव एन्टि ससियेल खामानिफोराव दिनै इनभल्भ दङ बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ आरो जायफोर कालप्रिटफोरा बेफोरखौ नेतृत्व होगासिनो दङ, लिडारशिपखौ लागासिनो दङ, बिथांमोनखौ आयेननि नोजोरजों आयेननि दहाय लानानै गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। आरो जुदि बेबायदि जायाबा जोङो इन्टायार बिटिआरआव लाइमोनफोरनि भबिष्यतखौ नायनानै बिटिआरनि भबिष्यतखौ नायनानै जंगि आन्दलन जोङो गणतान्त्रिक भाबै आरम्भ खालामगोन।